बड'लेण्ड बुब्लि एसएम निउसखौ आं आगोलावनो बरायना लाग्रोनाय जाबाय। जोंहा दिनै गबरधना गोजौ फरायसालिमायाव इउनिट एबसुआ 28 सेप्तेम्बर बर' थुनलाइ मुंख्लं सानखौ फालिनायजों लोगोसे गोदान बर' फरायसा बरायनाय हाबाफारिखौ लादों। बे हाबाफारियाव गेदेमा जोंहा आलासि लेंनानै लाबोदों बिथां पबिन बर'खौ सार पनिन आरो लोगोसे बेजोंनो लोगोसे जों सोरांनि आगान लाइसि खुगा लाइसिखौ दिहुननाय जादों। बेवहाय गोबां फरायसालिनि फरायसा फरायसुलिफोर नुजाथिफैदों। आं जोबोद गोजोननाय मोन्दों आरो लोगोसे जोंनि इउनियना गासैबो ज' लोगो नांनानै बे हाबाफारियाव नांथाबनानै मोजाङै हाबाफारिखौ मावफुंदों। आं बेनि थाखाय जोबोद मोजां मोनदों आरो थिग बेबायदिनो सोरांनि आगान खुगा लाइसिया जोंनि उनावबो जाहाथे ओंखारलांबाय थायो, दिहुनजाबाय थायो, बेखौ आं आसा थिहरबाय। बेखिनियानो आंनि दिनै रमान स्क्रिप्ट आन्दलननि मुंख्लं सान। दुलाराय बर'फ्रा रमान स्क्रिप्ट हांखोनि सोमावसारनायाव मुंख्लं जानाय जोहोलावफोरखौ गोसोखांनानै गुबुन गुबुन हाबाफारि लादों आरो दिनै गबरधनायावबो गबरधना कलेज इउनिट एबसु आरो गबरधना आन्चलिक एबसुआ गोदान फरायसाफोरखौ बरायनायजों लोब्बा लानानै रमान स्क्रिप्टनि सोमावसारनायाव मुंख्लं जानाय जोहोलावफोरखौ गोसोखांनानै आफादनि फिरफिलाखौ ससे बिर होनानै आरो आलारि बाथि फोजोंनानै मान होदों। बे हाबाफारियाव बाहागो लानो मोननानै गोजोननाय मोन्दों। बिथां जोहोलावफोर मुंख्लं जानायखायसो रमान हांखोखौ मोनाखैबाबो देबनागरि हांखो मोननानै दिनै बे हांखोखौ बाहायबोनानै बर' रावा भारत संबिजितनि 80थि फारियाव जायगा मोनबाय। गोबां MA फरायबाय, अफिसार जाबाय। बे देबनागरि हांखोजों सोलावफोरखौ जों गोसोखाङो आरो बेजोंनो लोब्बा लानानै गबरधना आन्चलिक एबसुआ सेथि थाखोआव मेट्रिकनि सेथि थाखोआव उथ्रिनाय फरायसाफोरखौ बरायदों आरो दुलाराय बर' फरायसा आफादा बे हाबाफारिखौ लाबोबाय थादों। बर' बिजोंजों फरायनानै फरायसाफ्रा जाहाथे गोजौ थाखोसिम सौहैनो हायो, क्वालिटि सोलोंथाइखौ लानो हायो। मानोना बर'फोरनि गेजेराव दिनैसिम IAS IPS गोबां गैया, उखिल गोबां गैया, गोरों गोरों फरायनाय गोबां गैया। बिनिखायनो गोसो थुलुंगा होनायनि नोजोरजों सेथि थाखोआव उथ्रिनाय फरायसाफोरखौ मान होबोदों, बरायबोदों, जाहाथे इयुन जोलै फैबाय थानाय फरायसाफ्रा बेखौ थुलुंगा मोननानै गोजौ सोलोंथाइ लानानै बर'फोरनि गेजेराव गोबां गोजौ सोलोंथाइ लानाय फरायसा ओंखारनानै नों आं बयबो बुंनाय, बयबो लुबैनाय गेरेमसा बर' माहारि दानायनि थांखिया जाफुंसारो। बेनिखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा बे हाबाफारिखौ लादों। दिनै बे हाबाफारियावनो आंबो बाहागो लाफैदों आरो 28 सेप्तेम्बर जोंनि दुलाराय बर' थुनलाइ आफादनि दैदेननायाव जि जोंहा रमान हांखोनि सोमावसारनाय जादोंमोन, बेयाव मुंख्लं जालांनाय जेरैहाय अमलाराम बर', शिबराम बर' आरो बिदिनो बिथांजों गासै 18 सा जोंनि बर' सुबुं एबा फरायसाफोरा मुंख्लं जालांदोंमोन। बिसोरनिनो मुंख्लं सान महरै दिनै जोंनि गबरधना खारिजा बिजनि जुनियर कलेजाव जोंनि गबरधना खारिजा बिजनि दालाय दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव 17थि फरायसा गोदान फरायसाफोरनि बरायनाय आरो लोगोसे नैबे 28 सेप्तेम्बर फालिनाय हाबाफारिखौ गाजा गोमजायै खुंनाय जादोंमोन आरो बिनि गेवलां मेलाव आंखौबो माननि आलासि महरै लेंहरनायलाय आं बेयाव बाहागो लाफैनो हानाय जादों। फरायसा आफादनि दैदेननायावनो जोंनि नैबे गबरधना खारिजा बिजनि दालाय बर' फरायसा आफादा बे कलेजाव गुबुन बिजोंनि थामहिनबा गुबुन हारिफोरा जेरैहाय आसु, आमसु बा बेबायदिनो आख्रासु बा गुबुन गुबुन आफादफोरबो दंब्लाबो बिथांमोना दिनैसिम लाइसि दिहुननो हायाखै। नाथाय जोंनि बर' फरायसा दालाय आफादा दिनै खेब 11थि बिसान दिहुननो हानाया
बियो जोबोद गोजोनथाव आरो बाख्नायथाव आरो बिनि थाखायनो आङो खावलायो जोंनि फरायसाफोरा मोजाङै डिसिप्लिनलि मोजाङै जुदि फरायनाय लिरनाय आनजाद होनायाव मोजाङै जुदि दावगालांनो हाबावोब्ला आरो मोजाङै जुदि जोङो बादायलायनाय मुगायाव मोजाङै बादायलायनो हानायसिम दावगालांनो हायोबा जोंनि बे कलेजनि मुं बाख्नायनो हागोन एबा कलेजा मुं जागोन आरो लोगोसे जोंनि रायजो राजानि ओनसोलनि दावगालांनाय आरो फरायसा आफादा लुबैनाय जोंनि रायजो राजा लुबैनाय थुनलाइ आफादा लुबैनाय बायदि हाबाफारिया माने गोसो गोथारै जाफुंगोन होननानै जों मिजिंथिनो हायो।